गोबावनि उनाव फेरेंगा सारा आपडेट लाबोदों रायजोफोर आरो बे आपडेटआ मा UPPLनि मोनसे स्ट्रं मेसेज बिथाङा लाबोदों आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। बेनि सिगां फैगौ आरो इलेक्शना माब्ला मा इसारा होदों बिथां आसाम BJP दोलोनि प्रेसिडेन्ट दिलीप सयखियाया थांनाय बारनि इलेक्शनाव बिथांनि बुंनायफ्रा माखासे गोबां प्रभाब गोलैदों। बेफोरनो जाहैबाय जोंनियावहाय मोननै पावार थानो मोना 6 शेड्युलाव बेफोर गोबां मानसिफ्रा बिथांखौ दुखु मोनदों रागा जोंदों जायनि जाउनाव गोबां भटआ माइनास जादों आरो लोगोसे मेनलि जुबिननि थाखायबो दा बिथाङा मा इसारा होदों मा फोरमायदों एसामिस रावैब्लाबो दसे जों एसे खोनासंनानै लाग्रोनि नोंथांमोन गासैबो बुजिगोन आं आपडेटखौ होलांनि। বিধানসভা নিৰ্বাচন যেহেতু আমাৰ সমাগত ২৬ চনৰ বিহুৰ আগত এপ্ৰিল মাহতে নিৰ্বাচন হোৱাৰ সম্ভাৱনা আছে। ধেমাজি জিলাৰ ৩টা সমষ্টি পূৰ্বতে 2টা আৰু সমষ্টি পুনৰ নিৰ্ধাৰণৰ পিছত 3টা চিচি বৰগাঁও সমষ্টিলৈ 3টা সমষ্টিৰ 649টা বুথৰ বুথ সভাপতিসকল আৰু বিভিন্ন স্তৰৰ কাৰ্যকৰ্তাসকলৰ লগত আমি আগন্তুক নিৰ্বাচনৰ প্ৰস্তুতি কেনেদৰে আমি সংগঠনে কাম কৰিম কি বিষয় লৈ আগবাঢ়িম ইত্যাদি বিষয়বিলাকৰ ওপৰত আজি আমাৰ বিস্তাৰিতভাৱে আলোচনা হৈছে। আমাৰ সাংসদ ডাঙৰীয়া আমাৰ 2টা সমষ্টিৰ বিধায়ক শ্ৰদ্ধাৰ ডাক্তৰ অনুজ পেগু ভুৱন পেগু ডাঙৰীয়া প্ৰমুখ কৰি আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় সম্পাদক কামাখ্যা তাছা আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় সাধাৰণ সম্পাদক আমাৰ অনুপ বৰ্মন ডাঙৰীয়া ৰাজ্যিক সাধাৰণ সম্পাদক সকলো আজি উপস্থিত আছে। আমাৰ জিলা সভাপতি ৰূপকমন বাইদেউৰ নেতৃত্বত হৈছে। গতিকে সকলোৱে আজি সংকল্প লৈছে 26ৰ 3টা বিধানসভা সমষ্টিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি NDA নিশ্চিতভাৱে প্ৰচণ্ড বহুমত লাভ কৰাৰ কাৰণে ৰাইজৰ আশীৰ্বাদ বিচাৰি ৰাইজৰ পদূলিলৈ যাব। ৰাইজৰ হকে এইকেইটা দিন আৰু অধিক উৎসাহেৰে কাম কৰিব আৰু সংগঠনৰ ভেটি বুথ পৰ্যায়ত আৰু অধিক মজবুত কৰিব। रायजोफोर नोंथांमोना खोनानो मोनबाय दानिया फैदो मानगोनां डायनामिक लिडार फेरेंगा अर्थात रन्जित बसुमतारी सारनि मोनसे फोरमायथि बिथाङा गिर्जा थांदों आरो माखासे गावनि ओनसोलफोरावनि सिमायाव दा बेरायदों। बेयावनो बिथाङा मानि थाखाय बेरायदों बेखौहाय क्लियारलियै मोखां बिजाबनि गेजेरजों फोरमायना होदों। आं फरायनानै होनि मानो होनब्ला बिथाङा लिरनाय रावजोंसो फोरमायदों खुगानि रावजों नङा। खौसेथि आरो गोजोर जों जायखिजाया फैबाय थानाय थासारिखौ जुजिनायनि थाखाय गोख्रों गसंगोन। दिनै जों निसिमा बियाबनि सिङाव थानाय आमगुरि प्राइमारि UPPLनि दैदेनगिरिफोरजों मोनसे सांग्रांथि मेलाव इयुननि थाखाय जोंनि खौसेथि आरो फोथायनायखौ गोख्रों खालामनो सावरायलायो। थ' नैबेबायदि लिरदों मानि थाखाय ज' जादों मानो सावरायदों बिथाङा लिरदों आरो गोदानै मोनसेया जाहैबाय टुडे एन awareness meeting was held with leaders of फाथाबारि प्राइमारि इभेन फाथाबारियावबो मोनसे मिटिं जादों लिडारफोरजों UPPL in Nichima constituency reinforcing our unity and faith for the future माने गोदानै reinforcing गायसनफिननाय बा खौसेथिनि थाखाय आरो फेथ फोथायनायनि थाखाय आरो फिउचार इयुननि थाखाय बिथांमोना गोख्रोङै सावरायदों आरो साखाफारा आरो बे जोबोद मोजां जानांगौबो। जोंनियावहाय अपोजिशन पार्टियाबो रुलिंनिफ्राय जेसेबां स्ट्रं जागोन रुलिंआबो इसेबां मोजां खामानि मावनो हागोन होनबासो नङाबा रुलिंआबो बावलाङो। अपोजिशना ओरै एग्लुंबाय थाबासो थुबाय थाबासो रुलिंआबो माखासेखौ हमदांनो हायो नङाबा रुलिंआबो सिरि जानायनि चान्स थायो। बे आरोना आपडेटआ बे फेरेंगा सारनि गोदानै। थ' बेखिनियानो आपडेटआ लाभ इउ अल।